सुनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सयमा जिउ भगवाननि महर लानो सुनाफोर दा मुगाय इनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद सिनायलांबानो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय सिबाय दुगैखां लोबखां आलारि बाथि अमखौबो लागायनानै लानो हाबाय एबार हाबाफारियाव जागायनोसैलाय सुनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओंखाम गोरलै सिजनबाबो ओंखाम गोरलै अहाय मोनजाबावनो आंलाय आलाय सिलाय आरोना आरो दा बायदियावथ' ओंखाम गोरलैफोरखौ बिदि धुमधाम जाखाला गोदोनि जोंनि जुगनि गैला जिगाबाव उन्दुनाय जुग गैला नङा होमबा सुनाफोर उमुंदाव ओंखाम गोरलै होनबाथाय थाजों थागान्दाजों नाजों नाखौ मोनजालागै दा मोनजा थालिर बिलाइयाव ज्राव थागान्दा आं बारा जानो हायामोन खिन्थु इन्ट्रेस्ट लानो थाङोमोन आरोना बिदि सिजन गैलाना ओमफ्राय दा माइया न'आव बावसिगोन बियो मैया बेलासियाव 5000 लायदोंनो आरो जों दाख्लैयो लांफाखानाया मा होनो बेखौ जोसा माइरङा बेखौ बावसिगोन आरोना ओमफ्राय आंबो एसे इसोरखौ गोसो गोरबोजों हामलायथि बावबायल' आरोना उफाय गैया सुनाफोर गोरोन्थिफोर मोनदोंबा इसोरा माफ खालामथोंसैल' आरोना थेवब्लाबो आंनो आशीर्बादखौ होनानै दोनथों आरोना माफ खालामनानैहाय जा नारा नाथार मावथि बापरे बाप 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 फुगारथारदों बाबाजों आदान साइकेलखौ सेनानै लावबाय होननानै गजान गिनानै लाङा दाख्लै अखा हानायाव बै स्कुल मोनां दैयाव गजानानै गिनानै लांला बिफाया दा सेनखौ एसे माबानानै नायहोनानै लाबबासो थिग जासिगोन लांला आया मासोना माजों फुगारदों आच्छा बेखौ होलायलायदों हो फा बा दाख्लै नै बायनानै जोंमारोबो दे खिन्थु नै एकदम मा होनो पेट्रल पाम्पआव थाव सोनो होफैबा मालाबा थाव सोहैबा दालाय जि जबरदस्ति हरोना बिदिखौहाय कम्पानिफोरनि जिरायफानानै मोजांबो स्कुटियाबो जोंलायलायदों आरोना गोसोमनो ओमफ्राय साइकेलाबो गोसोम जोंलायलायबाय नै साखानि रिंफ्रा ओइ नाङा बाबा होखाबायना दे मा दे मैयानि कनफिउस जानाया कनफार्म जामारबाय माने सबायजोंनो लागावमारसिगोन जोङो सिगांनि ब्लग्सआव देखायखादोंआनो मायाव थुनानै दोनदों सोरनाफोर सोरबाफोर नायाखैबा सिगांनि ब्लग्सखौ नायहैबानो जाबाय ओमफ्राय दंखायोमोन नै दाखालै फार्स्ट फैजेनबाबो आं सबायजों दाउ संनानै दोन्दोंमोन ना बिथांनो जायखिजाया सबाया एसे दंबावोमोन ओमफ्राय एसे लायदेरबाय बियो आधा केजि थासिगोन आरो जोंहा मोनजासिगोन ओरैबायदि खाना हरदों खेवनो हायैनि बिसिबायसो आं नै जाथोनो आंनि संनाय प्रसेसफ्रालाय बिदिनोसै गय जानो नांथालायनोसैमोन जेबो गोदान प्रसेस गैया बिदिनो सोनाफोर सामब्राम एसे हाइजें सामब्राम गुफुरनि बारा होआसै आङो एसे दंखायो खौथ' लागायखागोनानो एसे दै गुदुं होनानै गोदौ होबाय आङो ओमफ्राय खारै होनानै फाजोंनो सागं साखानोसै दाखालि सासे आगैया सोंहरदोंमोन सबायाव सागं साया नामा नों आब' होननानै सायो बिराद इन्ट्रेस्ट मोनो आं सागं सानो रुइखाबाव एसे सारस्रोलायबावगोनसो आरोना आंना कुकारा बेयाव जाया फिसाथार ओमफ्राय नैबेलाय सारायखौबो जानखाबाय थोद सारायखौ दा मुगैथारसैहाय सनाफोर मेमब्रांब्रां जाथारबाय आरोना आं मालाबा स्पेलखौ गोदान लाबोनानै चकाचक मानजिसिगोन बाया मोजोमा नायथ'दो अननानै सागं सानि आं र' एसे तू इजाजत दे अगर थोड़ा प्यार हा लाबाखै मैयानि एवथ्रन दोननाया नै सिबाय हारां जानानै दङ बेखौनो हानाय माने टेस्टि खालामना नाजानोसै आङो थाजा बेदर बायदि जाया नङा होमबा सुनाफोर अब्लाबो नो टेनसन लकेल मुर्गि लागाव जायो सारायाव थांनाय लोगो लोगोनो माथो आराम नुबाय सबायाबो ओरै रेडि एसे एवनानै लागासै मैयानो मोजां एवथ्रमखादों आङो अब्लाबो दा सामब्राम गुफुर होनानै एवथ्रमसै आरो मोजाङै सबायखौ ज्राव लुलुना होनोसै
बिराद मोजां सुन्दर फ्राम जाबाय आरोना खाजि खनजाथावथावनो सबायखौबो रुनानै हरबाय र' दै हरबावनांगौ दै गुदुं दंखायो एकदम गोदौनाय आरोना सिन्था गैया हाबाब कालारा लाजालालै माइरिबो कालारा बोरिया हा बबे गुन्दै मस्लाया होथ'वाखैलै जायोलै बिसिनि थाखायनो एसे ज्रोम जानो लुगैबाबो माने मा होनबावनो आरोना थाइथाम बानलु दा रागा जोंबा बिसोरनो खुरैयाव खांनानै दोननानै बानलु गुन्दैखौसो हरगोन आं बानलु रन्जान जानो हाया आंना जाजायो ओंख्रियावनो एसे ज्रोम मोनजाबा मोजां मोनो र' थौसि बाख्लायना हरनोसै नै इफोरखौ एसे एले एला हरबाय थानोसै गोदि मोदि दैखौनो एसे बुहोखाथारबाय आङो ओमफ्राय माबा नैबेलाय बिदिया गेब्रुबावगोन ना एसे गलिबावगोन होनबानो खन' जागोन आरो जाबाय गोदौबाय थाथोंसैल' एबार ओमफ्राय एफाजोंनो दाबो खाराखै दैया थास' बिथरखौ हानानै एसे सान्दुंआव दोनदों आरोना बाराद्रायसो जांख्रिनानै देखायखो ना माखो केमेरा लाना फैनाय लोगो लोगो माने आं बेखौ एवनो होननानैसो लांफैदों बे जांख्रिगासिनो दंमोन दैखौहाय नै दहाय आङो सानै बिग्ला बिग्लाखौ जेनजुखादों ओमफ्राय बिथाङा बे थुख्रा थुख्रा हास'नानै सुनानै सान्दुंआव दोनहैदों आरोना दैया रानबालाय मोजां जागौमोन हैलाय माबा लाबोखाबाय गावनो दानि राजाखौ एभाकासआव दोनहैदोंमोन नालाय बे सानदे ब्लग्स टमेट' सानदे ब्लग्स होननानै खिथानायनि खारना जाहैबाय मा सिखिजानि सानदेआव होनो मोनो ना मोना बिदि आरोना आंना ब्लग्सफ्रा मालाबा एडिट खालामनो मोना गद गैया जायो एवनोसै आं मानबा मानबायसै आरोना मनिपुरि सिरियल दंखायो बेजों लागावनोसै चकाचक गोदौगासिनो आरोना गोमो बोराय नै सोर फार्स्ट आरो लास्ट नामा सबाइ ओंख्रिया फैजेननाय दिना आरो थांनाय दिना मिनबावदोंसो नोङो हामालाय हाजो हाजोसो मिनिगासिनो दङ माबा मा होनो मारै होनदोंमोनलाय पारिबारिक समस्यानिफ्राय नोंहा गोजानाव जालांसै नालाय पारिबारिक समस्याखौ सामलायनायखौ सादर मोनदों नोङो हो पारिबारिक समस्या नैबे थास' बिथ'रिखौनो जोंहा एकदम बानलु ज्रोम होननानै संसै नैबेखौथ' बारा गोसा मोनजानाय नंला नालाय जासिगोनानो बेहा आंबो हाखवा हाखवा जाबाय नालाय बिथाङा एसे देनानै हरसिगोन लाबोदो जाबाय बे बेयाव हरखा सिदला बै सिङाव दंमोनलै फुवावनानै हानना हरदोबा अन्दराव दंमोन अबेबा थेमायाव सोनानै दोन्दोंमोन आङो बै आमानाव नों गालांनायानो दाबो दङ दंबावो मेरला बेखौबो आंखौ मानो जायाखै मानो एवजायाखै होनहरबाय थायो गावखौनो मोनजाफैफिनदों होननानै दोनबाय बायो आङो अननानै हरलाय एवदो मोनबेसे होनोलै गाज्रि जायाना जि मोजां फुननानै दोनदों आं दोननायाथ' गाज्रि जाथाराब्रा मोजाङैनो सिदोमाय थाबाय आसु हरबावलै माथो गोदाव सोराव हारसिंनो बिसिबां जायो आङो गला नामा हा हरगोनसा थास' गोसोमबासो समायनाय नुगारगारो आंहा गोसोम मानसिखायसो नामा फोनि ओंसोरो मोजां पारिबारिक समस्या पारिबारिक समस्यानिफ्राय बारग'थारसै मालाय बिथाङा पारिबारिक र' संख्रि हालदै सालदै हरनानै लागोनसै आं एवलाबाय थानोसै जाबायना बेबो एसेल' मुथासेल'खासोथ' बाराबा खाथोथोसो मोनजालाय लांथारगोन दुन्दिया हरनानै बरिया ओमफ्राय नायदो रेडि देहाय दे मारै हाराया मोनदों ना मोनाखै बेखौल' नाय दे माबा नाय संख्रिया जबलांसैसो नै लाथा जाखाथारबाय संहैनांगौ संहैनांला बिथाङा संख्रिखौ एसे खम जाखायो बिथांनिबा जागोन ओमफ्राय आंनिबा एसे नांगौ जायो आरो आंहा नांगौबा ओरैनो माथो जाबायना गोथाव देलाय एसे साखिनानै खिथालाय मायदि जाखो ओमफ्राय माथो बिदि साखा साखा होनानै जाखो दे जाबाय दे खनखानोसै आं
बरिया बानलुआसो नाङासै ना बारा थिगैनो दं थाइथाम जोंनो थिगैनो दं होनबा उन्दैफोरनो जाया जायोलै जोंना बिराद दिगदार नैबे एसे ज्रोम हा थाइथामल' होदां जाबाय थुफ्लेथारसै ना संख्रि हालदै हरखाबाय ओमफ्राय टमेट' गारलानोसै बेखौ गारलानोसै आरो माथोबाव बाथाबबायसोबा नै बिमाजों नुवाखै रानजियावसो फेदुं थाफैबाय सरि हरदो बदल सासे सुबुङासो बदल आरोना नायदो नांगौ खिनांगौ दखान बिफाया थाङा आंखौसो साप्लाय दे नांगौ थ' जि अयथासार आरोना लाबाय बोरो आदा सोरांबो लाबाय आदा सोरांनालाय आदा सोरांना बोरो मोनसेया बोरो ए दङ मा दङ दे जादो मा दाबायदियाव मुजा गाननो हायो नामा जादो सना ओमफ्राय बिथाङा बेसेबां बुरजा दै होखो एसे चेकिं खालामसै आं एसे बारा जाबायदां दैया जेबो नङा जबथोंसै ओंख्रि दंखायो नालाय बाथोन बायदि आरो है जबथों र' साखिनायनिल' ओमफ्राय मा खामानि मावलायखो हनै जालायबाय नायलाय बेसेबां जायो नोंलाय गैया बेखौ गारबावगोनसो मारै हा सादा नायनायथ' गारखायोना बयबो बेसिम थागोन दा आंना सोरथो बुरजा सारांगौ जाखो सोरहाथ' बुरजा थायो अबेसे बेस्रा सुनैखौबो बारा जानो हाया नोङो फैसा गैया बेना गावसो होनो खिन्थु आं मिथिया दे मालायफोरनि नानायखौ गावहा बोरैबा मोनोनो लेथ्रा जायोथ' न'आबो एसे लेथ्रा जानो नागिरो सम ओंखामाबो सुइटि मारिबाय माने ओरैबायदि आरोना जोसा माइरंखौसो संलायबावदों जोसा 1.5 गिलास ओमफ्राय थाखानाय 1.5 गिलास आरोना इरि 1.5 गिलास एकदम मोदोमफ्रु माथो मोदोमाखैलाय सिटि मारिनायावबो नों मोदोमदों थैगोन खसमबो आं संनानै आं मालाबाबो मोदोमफेरा निजा आरोना ओरैबायदि आंना गन्थङा देन्जार लावद्रायनाय माने आंनि गन्थं सिंसिम असर जाहैया आरोना मोदोमनायफ्रा बे जोसा माइरंखौ आं संनायखौ आं मोदोमफेरा नों लामा थांबा मालाबा मालायनिखौ मोदोमो आरोना दा एलाय माथो जबाखैनो एसे जबाराबो साखिनायसो थैगोनलै नोंजोंबो जबनायालाय जबहांबाय जबहोथारगोन थेला खालामथारगोन थुग्लिनायाव जि थुग्लिजोब्बाय बियो ओमफ्राय दैखौ एसे अभार होफ्लांबायना मा होनदों जबहोनोसै औ आखाइ माननाया दै बुरजा होनायजों जेबो लोब्बा गैया थास' माननांगौबा हाजार दै बुरजा हो मानखागोन दै एसे होबाबो मानखागोन दैया बिनि माननायखौ खारहोनो हाया दे जबथोंसै जेबो नङा दानो जबगोन इयो बुरनो बेलाय माथो जबलांथारबायानो बानलुखौ एसे खम मोनदों आं दानि थेफाफासो लाखांबाय बानलुखौ हरबावगोन आं गोजा जालायनाय एसे ओमफ्राय नै ओरै एवगासिनो आं नुफेराखैबो ओमफ्राय मोनथिफेरबावासोमोन आरोना मैथा आसार बेस्रा मालाय साउथनि माबानि मानसि लाबोयोनो बिजि आरो बानायनो रोङा माथो खालामबावनो गावनो एसे बोरै बानायो मायो होननानै सोंनानै एवबाय आरोना थारमाने आं फिसाजोखौ थुखैदोंमोन नालाय दुगैखांबाय बिथाङा जाखांनानै आरोना ओमफ्राय नै सोर बिलाय जादु गथ' बोरो जादु आयै साना दुगैखांनानै खावब्लेब्ले जादु गेलेबाय जोंहा ना मस्लायाबो देखानाय दंमोन ना आंनिया बे आसारनि मस्लाखासो आरोना बेखौनो होसिगोन एसे होबावदो ना माथो गगोन ना बियो थेमायाव सोबा आयै जादु जारलासै ओरै फैदाव बसना नै थास' बिथ'रिया खेलथेब लेजेर नागिरो र' एसे माबाबावनोसै नै जाखाथारबाय नै बाथोन जाखाथारबाय जाथ'वाखै आब' नै दासो एवखाव सावखाव जागासिनो दङ मैया बायनानै लाबोनाय होननाया बोरो बानलु गुन्दैया खनसे एसे खननैसे बोरै आलौनो बेखौनो हो बेनो आलौगोन मा बानलु होदोंमोन नों बानलु गोथां ए होमबालाय आरो मानो बोरैथो आलौनो दे होदो बारबा खामगोनथ' अरखौ फिसा होनो होआखै नों दा जाबायना बिदिनो खालामो नों सोंहरखादों
दे जाबाय दे बिदिनो खालामबालाय नोंखौ टेमावल' सोनांसिगौ दाखौ गेलेनो माबायदि बोदों आयै गेलेनो लोगो नांगौ फै आं गेलेगोन फै आयौ गथ' आयौ जि गोथाव मोदोमबायना ओमफ्राय दा एसे मिक्साराव दोरा खालामबावगोन जाहैदों ओमफ्राय जि गोखै जाबाय जाहैदों गाव थुख्रासे जादोंमोन आंथ' जाथ'ला आं नांथ'ला आरोखि थाथ'थोंसै बिदिनो बिफाजों बानानै सालाय दिनै बिदि फिलिंसखौ ला आंबोथ' बानानै सालाय नोंबो बानानै सालाय आया दानिबा खेवनोसै जालायबाय मानसिफ्रा मा होननांगौ खथ' मानसिखौ आं फिसाजो बानाय नुयो दे ओंखारानो बाजागोन बाबाजों दा मानसिफ्रा बुगोनांगौ मानसिफ्रा बुगोनानै सोरखौ बादायनो होननानैखौ ओंखारोना बाजानो दा न'आव बागोन दे दा न'आव बागोननो दे आं लानोसै मा सना दे आं न'आव लानोसै दे गावनि बाबाजों बाजा होननानै बाजादों आंसो बानो जि लादोंमोन सिदा सिदि टाउनावसो आरोना ट्रेकसुट लांफैदों बिथाङा नांसिगोन नालाय पेन दंखायोखाय गोजौनो लांफैदोंमोन खिन्थु दा गोजौनिबो गाहायनिबो ज' लाबाय बे गावनिखासो लानानै फैखादों सोदो दा बावलांगोन नै दा बावलांगारगोनसो गोदान मोननाय लोगोफोरनाव बै रेलगेटआव फाख्रि बिफां सिङाव आरोना डाइरेक्ट फैनानै फिसालाखौ लांफैखाबाय मेथाइ सेलायनाय फैस्लाबनो मोनि हाबाब एक्सट्रा होखाबाबो ओंखाम उखैनायफोरासो होलां होथां जालायलांबाय ओइ गैला जाबाय जोंहाथ' थाङाबाबो जायोमोन बिमा फिसा खिन्थु बिफाया बुंबाय थ'दो खामानिबो गैखाला मोनखाबाय आरो दुगैखांनाय लोबखांनाय स्र'खा नालाय सिदा सिदि लानानै सिदा सिदि फिसालाखौ लानानै जेबो लायाखै आरोना ब्लड फैबाय ओमफ्राय नै गुस्थि गावहांबायहाय सयथिबो नै ओरैनो एम्बु माबा खानस्रि बङा बायदि गुस्थि आरो गुस्थि गावबा मा दुनुगोन नै लिपस्टिक होनबाबो थाला आंना फ्रादाबाद जाबाय थैखागोनहाय थुमनोसै सनाफोर उखैना थानो हाला ओमफ्राय आङो ब्लगखौ एकदम गोलाव खालामला आरोना बेखिनियावनो दोनथ'नोसै खिथाखाबाय ओंख्रिफ्रा माबायदि आरो दाथ' नानियाबो उन्दुवाखै जानाया माबायदि जागोन आं बेखौ नोंथांमोना सानहरखादो आरोना लेथेर फेथेर जाखासिगोन सोरनाफोर जायफोरा आंनि बेखिनि फोल्लाब फोथाब ब्लग्सखौनो फुरायनो होलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच